मोनसे बाथ्राखौ जेब्लायबो गोसोआव लाखि लोगो, बे दुनियायाव नोंनि अनगा नोंखौ रावबो मिथिया। बेनिखायनो जाय मानसिया नोंखौ अरायबो बाख्नायोल' बेनिफ्राय एसे जानगार लाखि। गोबां मानसिफोरानो गावनि जिउखौ दुसिना लायोदि आंनि खाफालानो गाज्रि, आंहा रां गैया, फैसा गैया, आंहा सम गैया, जिउआव जेबो मावनो हायाखै, बायदि बायदि। बास आं बिसोरखौ मोनसेल' बाथ्रा बुंनो सानोदि सानसेयाव जेसेबां सम मबाइल इउज खालामो, ससियेल मिडियायाव गावखौनो स्मार्ट दिन्थियो, जुदि एसेबां समखौनो गावनि थांखिनि थाखाय गावनि फिउचारनि सायाव सानोमोनब्ला जानो हागौ दिनै नों जिउआव बेसेबा गोजौसिम सहैबायमोन। नाथाय मा बुंनो, मूर्ख मानसिजों बे बाथ्राखौ मानिनो गोब्राब, मानोना सैथो बाथ्राखौ रावबो हजम खालामनो हाया। जिउआव मुगैजानाय, नाथ्रोदजानाय, नेवसिजानायाबो गोनांथार, मानोना बिमा बिफायाथ' जोंखौ थाबायनो सोलोंहोयो, नाथाय गावखौ सामलायनाया जों गावनो सोलोंना लानांगौ जायो। आरो लोगो, मोनसे बाथ्राखौ अरायबो गोसोआव लाखिदि माब्लाबाबो जेनिबो गलाम दा खालामना ला गावखौनो। गासैखौबो बास मोनसे लिमिटसिमल' लाखिनो सोलों। बेनो जिउआव थांना थानायनि मोनसे सावगारि लोगो। भिडिअ'नि जोबनायाव बास बेखौनो बुंनो सानदों लोगो, माब्लाबाबो जेननायखौ दा मानिना ला आरो गोसोआव लाखि, जेननायखौ मानिना लानायानो नोंनि जिउनि बयनिख्रुइ देरसिन जाफुंसारैनि जाहोन जागोन। बेनिखायनो माब्लाबाबो माखौबा मावनो दागि। धैर्य लाखि लोगो, सानसे नङा सानसे देरहासारा नोंनि आथिं हमगोन।